थ' बेयावनो फुरा एड्रेसा दङ नै एयारप्लेरिभेसन एकाडेमि बेयावहाय दङ जाहैबाय बेनारावहाय जाय जाय प्लेसमेन्ट जाना थांदों आंखौ नुदों नोंथांमोना आंखौ नुदों नुवाखैयावहाय एडमिसन जागासिनो लोगो गासिबो फैनानै लाफैनो हागोन एडमिसन ओमफ्राय बे बाहेरानि भिउ आरो फिसानो ओमफ्राय बेयावहाय बियो गणेश मन्दिरनि खाथियाव ओमफ्राय बेयाव पिजि होननाय बेयावहाय गोजौआवहाय सिख्लाफोर थायो सिख्लाफोरा बेयावनो थायो आरो ओमफ्राय हौवाफोरनिया बहामोनथाय पिजिआ खुलुमबाय नोंथांमोनखौ रसिता समब्रामारि इउटुब चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायबाय दिनै आङो दंफैयो मोनसे एयारप्लेरिभेसन एकाडेमि माने आं मालाबा भिडिअआवहाय बार बुंबाय थादोंमोन एयारप्लेरिभेसन एकाडेमियाव ओमफ्राय दिनै आं फाइनालि दंफैयो माने आं बे जायगानिफ्रायनो जब प्लेसमेन्ट जालांदोंमोन आरोना आं मालाबा बुंबाय थायोमोन आं मालाबा समाव थांबा देखायगोन होननानै ओमफ्राय दिनै फाइनालि फैबाय बे आंनि मेम रन्जिता दास ओमफ्राय बिथांजों माखासे रायज्लायनोसै नोंथांमोन रायज्लायनोसै ना मेम दायो बेसेबां स्टुडेन्ट आरो दाबो क्लास सोलिगासिनो एडमिसन लानो हायो दाबो जाय जायखौ लानो गोसो आरोना बेयो गणेशपुरि मेमानो खोन्थानोसै एड्रेसफोरखौबो अखमेनखौ बर'खौनो हब बर'थ' माने अलग माने रोङो दे हायो दे बर'नि हायो होनबाबो एफा गोबाव जाबाय बर' रायलायाखै ओंखायनो बारा कनफिडेन्स गैया आरो बर' जायो जोंनि कर्सआ 6 monthsनि ओमफ्राय जोङो कर्स स्टार्ट जानाय 1 monthनि उनावनो जोङो इन्टारभिउफोरा स्टार्ट खालामो आरो एक्सपिरियेन्सनि थाखाय स्टुडेन्टसफोरा थांनानै इन्टारभिउ होनो हायो आरो 6 monthsनि कर्स जोंनि ओमफ्राय सोरबा गोजानबाथाय बा एफा कमफर्टेबल नङाबा सोरबा वर्किं वुमेनबाथाय केबिन क्रुनि थाखाय फैनो विश थायोबा बिसोरो अनलाइनबो जोङो प्रभाइड खालामो अनलाइन कर्सबो जायो अनलाइना जोंनि 2 monthsल' अके 2 months कर्स ओमफ्राय जोङो अनलाइनावबो जोङो 15 daysनि थाखाय जोङो बावनो ट्रेन खालामो 15 days माने अफलाइन होयो आरो प्रेक्टिसनि थाखाय बेलेग स्टुडेन्टसजों कनफिडेन्सनि थाखाय जोङो बिदि एक्सट्रा क्लास होयो आरो बियो फ्रिखा जोंनि अनलाइन माने बे इनक्लुड थायो बे 15 days फ्रिया ओमफ्राय जोंनि अनलाइन कर्सनि फियाबो मिनिमामथार लाइक एफर्ड खालामनो हायो आरो नर्मेलि ओमफ्राय वर्किं वुमेननि थाखाय मोजां आरो ओमफ्राय नर्मेलि जोंनि अफलाइन क्लासआ 6 monthsनि थाखाय थायो आरो ओमफ्राय जोङो आधार कार्ड पेन कार्ड पासपर्ट बेफोरबो जोङो एप्लाइ खालामनानै होयो ओमफ्राय क्लास 12नि उनाव जइन खालामनो हायो आरो बेनो ओमफ्राय दायो साबेसे दङ मेम क्लास दाथ' बिहुनि छुट्टि जाबाय दाना आंना अफलाइन ओमफ्राय अनलाइना मिलायनानै जोंनि 15 स्टुडेन्टस दङ दा ओमफ्राय आंनि सिटआ 15ल' अफलाइननि थाखाय 15 seatsल' आंनि 15 seatsबो आं दोनो बारा आङो दोना नाथाय एफा माबा जोंबो इम्परटेन्स होनांगौ स्टुडेन्टसफोरखौ बांद्राय जाबाथाय जों टाइम होनो हाया ओमफ्राय एक्सट्रा क्लासबो होनांगौ जोंनि बर' मिडियाम ओमफ्राय आसामिस मिडियामनि स्टुडेन्टसफोरनो एक्सट्रा टाइम होनांगौ इंलिशनि थाखाय ओमफ्राय आंनि इंलिशआ माबायदि ओंखायनो बेनि थाखायनो एसे दिगदार जायो आरो बारा स्टुडेन्टसबाथाय ओमफ्राय सुइमिं क्लासबो थायो जोंना सुइमिं क्लासआ जोंना 15 daysनि जायो आरो वाव मा लांगोन सुइमिं क्लासआ जोंनि डलफिनाव जायो ट्रेनिं सेन्टार बे ट्रेनिं सेन्टार आरो एक्सट्रा ट्रेनिं सेन्टार सुइमिंनि थाखाय ओमफ्राय बाव जोङो लांनानै 15 daysनि ट्रेनिं होयो आरो जोङो सुइमिंबो खालामनो आरोना ओमफ्राय एसे देखायनोसै जोंनियावनि एकाडेमिखौ दायोथ' बयबो सिख्लाफोर गैया आरो बहुत सेंग्रा आरो सिख्लाफोर मोननैबो फैनो हायो आरो मोननैबो जेन्डारनि थाखाय माखासे ओमफ्राय बे एकाडेमिनिफ्राय सोर प्लेसमेन्ट जालांदों बिसोरखौबो एसे देखायनोसै आंनिबो पिक्चार दं आंखौ आं खोन्थायादै बेनो आङो होननानै ओमफ्राय सोर सिनायो खोन्थाहरबानो जाबाय ना सेलेक्ट खालामबानो जाबाय बेनो रसिता होननानै थ' एथ' मोजां बर' बुंनो रोंदों ना मेमा आङो आसामिसखा आङो हारसा ओमफ्राय एथ' मोजां बर' रायज्लायनो रोंदों आं बर' गामिनि बाक्सानि ना बाक्सानि आङो बाक्सानिखायनो एकदम बर'आ बिराद रोङो आरो आं फार्स्ट फैबा माने बर' रायज्लायदों ना आन्दायलायदों थ' होमबा जायफ्रा इन्टारेस्टेड दङ एयारप्लेरिभेसन एकाडेमियाव जइन लानो थाखाय दाबो लाफैनो हायो ना मा स' दाबो लाफैनो हायो एडमिसन ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बार बायदिसिनाफोरखौ आं डिसक्रिपसनावबो होगोन थ' मर इनफरमेसननि थाखाय नोंथांमोना
नोंथांमोना डाइरेक्टनो मेमखौ कल खालामहरनो हागोन आरो ना खै मास थानो गोसो ओमफ्राय बेसेबां फैसा थांगोन बेसेबां खरसा जागोन बेफोरनि थाखाय डाइरेक्ट कन्टेक्ट खालामहरनो हागोन ना ओमफ्राय आरोबाव मोनसे माबा आंना इन्स्टाग्राम प्रफाइल दङ इन्स्टाग्रामाव आङो फ्रि भिडिअस प्रभाइड खालामो भेकेन्सिनि थाखाय माबा गुवाहाटियाव भेकेन्सि दङबा बेलेग स्टेटआव भेकेन्सि दङबा जबनि थाखाय ना जबनि थाखाय आङो भेकेन्सिफोरा आपडेट खालामबाय थायो ओमफ्राय आं टिप्सबो होयो आरो माबायदि इन्टारभिउ क्रेक खालामनांगौ मा डकुमेन्ट्स नांगौ माबायदि कुइसन्स एप्लाइ खालामनांगौ स' माबा सार्च खालामनो हायो रन्जिता अफिसियेल रन्जिता अफिसियेल अके इन्स्टाग्राम फल' खालामबानो जाबाय माने मालाबा इन्टारभिउ फैयोना गुवाहाटियाव मालाबा फैयो थ' बेफोरखौहाय नोंथांमोना बिथांनि इन्स्टाग्रामखौ फल' खालामबा मा दिनाव इन्टारभिउ जागोन बेफोरनि आपडेटखौ मोनगोन आरो ना थ' ओमफ्राय जोंनि एसे अफिसफोरखौ देखायनि एकदम फिसा आरो जायगाया गणेशपुरियावहाय होमबाबो एसे देखायनि आरो ना जोंनि माने बेयावहाय मोनसे टाइमाव जों जेब्ला इन्टारभिउ मेमरिज दङ मेमरिज दङ मोनसे टाइमाव जोंनि इन्टारभिउ जानाय टाइमाव जों बेयावनो थाबाय थायोमोन माला फैगोन इन्टारभिउनि कल माला फैगोन बेयाव थानानै नेबाय थायोमोन जोङो बेयाव जिरायनानैनो ओमफ्राय एसे देखायनि होमबा ना थ' बेनो जोंनि एयारफ्लेयर एभिएसन एकाडेमिनि अफिस बेयाव दङ मेम रन्जिता दास हेल' माबोरै दङ मोजाङानो बहुत मोजां ना दायो स्टुडेन्टफोर गैया गासिबो बिहु हलिडेसाव थांदों ओमफ्राय बेनो आरो अफिसा ओमफ्राय एकोमोडेसन दङ ना पिजि दङ सिख्लाफ्रा बेयावनो थानो हायो जों बेयावनो अनलाइन इन्टारभिउ लायोमोन जिरायना थाबाय थायोबा इन्टारभिउ फैनो ओमफ्राय बेयाव माखासे दङ माने जायफ्रा बे एकाडेमिनिफ्राय प्लेसमेन्ट जालांनाय जब मोननायफोर बिसोर बेयाव दंजोबो जोंबो दङ दे बेयावहाय नोंसोर सिनायगोन ना सिनाया मिथिला सासे मोखाङाव ओंखारजोबबाय हनै सिनायखासिगोन एबारथ' आंखौ बयबो बेयावनो दंजोबो जायफोरा माखासे काटार हाफ माखासेफोरनि फट' गैया ओमफ्राय जायफोरा काटाराव थांदों बिसोरखौ नुखादों गोजाननिफ्रायनो नुखाबाय थ' बेखिनियानो आरोना जोंनि एक्सपिरियेन्स बेयावहाय बाहेरनिबो एसे देखायनोसै दायो ना लामानि थ' क्लासरुमा बेनो ना बेनो क्लासरुमा आपस्टेर क्लासा फिसासानो ओंखायनो मेमा 15 जननिल' केपासिटि होनदों आरो ना 15 ओमफ्राय क्लास कमिउनिकेसन इम्परटेन्ट बेयाव उदाव क्लास लायो जोंनि क्लासफोरा पार्सनालिटि डेभेलपमेन्ट ओमफ्राय स्पकेन इंलिश ओमफ्राय हिन्दीबो थायो नर्थ इस्टनि हिन्दीया बारा मोजां नङा नालाय ओंखायनो हिन्दीबो थायो मेघालयानि स्टुडेन्टसफोरा मोजांहाय रोङा आरो आसामनिया रोंखायो बड'लेण्डनियाबो रोंखायो होनबा ट्राइबेल्सफोरनि थाखाय एसे डिफिकाल्ट जायो ओमफ्राय सफ्ट स्किल्स थायो ग्रुमिं क्लासेस थायो मेकआप क्लासेस थायो ओमफ्राय स्विमिं क्लासबो थाखायो ओमफ्राय माबा एभिएसन क्लास थ' गासैखौबो ट्रेनिं होयो आरोना माने बांद्राय हिन्दी मोजां माने इन्डियान एयारलाइनफ्रावहाय हिन्दी रायज्लायनो रोंनांगौ कम्पालसरि ओमफ्राय मालाबा हिन्दीयाव एनाउन्समेन्टबो बिसोरो होयो आरो इन्टारभिउआव इन्टारभिउआवहाय हिन्दीनि मालाबा इन्टारभिउआ हिन्दीयावबो जायो आरो थार्ड फर्थ राउन्डआव बिदि जायो ओंखायनो गासैखौबो रोंनांगौ आरो ना थ' बेयावनो ट्रेनिंआवहाय गासैखौबो माने फोरोंगोन आरो हिन्दी इंलिश रायज्लायनाय एसे उइक बा रायज्लायनाया ना एसे एनै फोरोंगोन ओमफ्राय चलो फार्स्ट टाइम इन्डियायाव फैनाय लगेनो अमा बेदरजों ओंखाम जानोसै बे जोंनि एकाडेमि जों बेयावनो बेनिफ्रायनो प्लेसमेन्ट जादोंमोन आरो ओमफ्राय नै स' भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै ओमफ्राय आं थांसै मेमाबो रुमाव थांसैनो ओमफ्राय हाप्पि रंजालि बैसागु हाप्पि बिहु एभ्रिवान फाइनालि 1.5 बोसोरनि उनाव लोगो मोनदोंना 1.5 बोसोर बारा जाबाय फार्स्ट टाइम मेमानो अमा बेदरबो जाहोबाय आंनि फेभरेट फैनाय लोगो लोगो अमा बेदर जागोन मेमल' होनखाबाय ओमफ्राय सानैजों अमा बेदर जाबाय माखासे रायज्लायबाय गोबां बाथ्रा माबोरै सोलिगासिनो ओमफ्राय थ' वान्स एगेन हाप्पि रंजालि बैसागु हाप्पि बिहु टु एभ्रिवान बैसागु सेलेब्रेट खालामनो फैबाय आंबो बयजोंबो सोरखौ लोगो मोननो नायनोसै ना थेंक इउ स' माच एभ्रिवान बाय थेंक इउ हाप्पि रंजालि बिहु